फोरोंदो दे आङो ओंख्रि संगोन दिनैसो गानबाय औ मोसानो नागिरदों दे एसे मोसाना खिथि हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय ससे खालामो बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै फुङाव जानो थाखाय आङो आलुजों पटलजों एवगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय बिथिंजाय आइया नै कारेन्टआव ओंखाम जानना होदों आरोना स' लोगोफोर नायलांबाय थादोलाय दिनैनि भिडिअ मा देखायलांनो हायो मा होनोमोनलाय बेखौ थै जाग्राया कुइकाट ए गाथा ए गाथाहाय गाथा मोसानो रोंगौ भाजासो जानांगोन ना हनैलाय जानला मोनला सायला जोब्बाय हाय जोंना आलुआ मोनबाय ना नों जागोन दा मानो जाया जानो जालायबाय जाया होननायाव नै मोनबायहाय बन्द' खालामनोसै ओंखाम खुरसै टाइम जाथारबाय गेन्द्राना र' जागोन मा बाजालायबायसो बिहा खान्थाल आथाया सिथाबलायबाय ओंखाम खुरगोननो र' आङो र' रोंनाय जा बिफानो टाइमा हास्लाबथारला जाबो खुरसै जानोसै दाबो देलायखाना बेलाय ओंखामा खुरबाय दैबो सोखाबाय आङो र' जाबो जानोसै नामा ओंखाम खुरसै जाबो मानजांगोन खुरग्रोनोसै र' फैया आं खुरखांजोब्बाय नै ओंखाम जानो फिसाजोनो ओमफ्राय ओंखाम सिफ्रुगासिनो आङो नै मालाय ओंखामखौ बिदिसो जायोना एंथ'वाखै ओमफ्राय नै बेखौ दाबो फैया बे ओंखाम जानो थाब जा थै हामा ओंखाम जानाया बिदि होनो नामा ओंखामा जादे भाजायाबो जादो आलु भाजाया मैगं सायलायबाय नै जाया बेखौ दानजोब्बाय फिथाइ थायबायमोन खोमा बेगर जोलै दोननांगौलै ना बायगोन 10 थाखायाव मोनो ए मा जागोन गोबाब जागोन ना मैद्रु ओरैनो नोंबो सायदों हा ओइ नोंबो सायदों बोरो फिथाइया बोरो मा फिथाइया बेनाङ नों न'निफ्राय लाबोनाय फिथाइया बोरो नासपुतिया ओइथिं गारनानै दोनलायबाय फिथाइ थायबायमोन बिलाइ फिथाइ मोनजागोन फिथाइया जाजायो बेखौ जाया मा रासौमोन बेना फाथो ओंख्रि जानोसैलाय जोंहा नै जाया गामियाव थांनो नागिरदों गामियाव भटनि लेखा राननो थांनो नागिरदों गैयालाय फुथलाखौनो लंथं खालामजोब्बाय बैनो आइया ओमफ्राय बेटारि रायज्लायहरदोंमोन आरोना ओमफ्राय मायानो बिबैखौ मिथिखाबाय नालाय सिथाबनानै थांगासिनो आरोना बिबैखौ थांजानो गिनाया ओइ मारै जाखो जोंना देलायनाया फा गिदिर गिदिर सेन्देलखौ गानो नामा थ' र' गस्लाया बोखो दे बोखोनांगौरा दे बोरो दे र' दे दरा बुदरा आलासि फैदों होन दरा बुदे दरा खेव होन आलासि फैदों जालायलांबाय रानिफुरनि होन रानिफुरनिनो गावहा मालाय गैला रानिफुरनि सिख्ला फैदों लोगोफोर जारला गरम आंना दाख्लै एक्सप'आव खांख्राय खिलिब बायनानै लाबोनाया बायबाय आरोना नै खिलिबानो बायबाय आंना उन्दुनायाव मारैबा दानि माम्बिजों खेलायबाय थानायावनो बायनानै होबाय दायो लायफिननांसिगोन एक्सप'आव जानाय नंला थेबनो जि मोजां मोनोमोन आङो खानायाव थेबदोंमोन नालाय ओमफ्राय उन्दुनायाव गान्दुआव मारैबा थम बायबाय एफा मोजां फसायोमोन आं दाबो थेबजागोन नैबेखौ हास'नानै गारगोन आं नोंजों गेलेनायावनो नोंजोंनो गेलेनायावनो बायदों फोरोंदो दे आङो ओंख्रि संगोन दिनै थ' नै दख'ना गानखाबाय होनदे दख'ना गानबाय होनदो दे थ' ओंख्रि संसै थ' थाबायदो दे थ' ओंख्रि संनोसै जोंहा दसे रिल्स लाखांबाय ओमफ्राय दायो ओंख्रि संनोसै बिमा फिसा गोलैगोन रा र'
बा ओंखाम संग्रा हाबफैलायबावो र' दहाया फाथो सायना गालांखादोंमोन संसै लोगोफोर बेखौनो खारै होनानै संगोन एसे खारै होनानै ओइ नैबे मामिया बावनो दङ ओमफ्राय मैगंखौ सुनानै लानोसै आङो संबाय थानोसै बावखो बियो बेजोंनो गेलेगासिनो बेहा ओमफ्राय आं मैगंखौ सुखांबाय आरोना नै थाब थाब हानानै लानोसै एसे हानांगोन बोराय बोरायना गेब्लेनाय नङा एसे हानोसै ओमफ्राय जानग्रोनोसै बेखौ जानखांबा नै बेखौ सुनोसैलाय आरोना बेखौ हाना लाग्रोसै आं थाब थाबनो नै बे बावनो गेलेगासिनो ओमफ्राय हाग्रोनोसै थाब थाब आङो बायहेरायावनो जानबाय आङो खारै एसे होनोसै रबबाय थाथोंसै खारै एसे होबाय आरोना बायहेरायावनो संबाय आं बेखौ नायथावथावनो बेखौनो दाबो बोखाखाङा खोमा बेहा बोखाला जोब्बाय ओंख्रिखौ जाननानै होबाय मैगंखौ सुना लानोसैलाय मा सोरखौ थिखोलाबायनाङा मोजां गेले दिनै थां नोङो दावदै सुवा बेखौ सुवा थां सुवालै बेखौ सुवा मा आं मैगं सुगोनो थां जाबाय आंना लोगोफोरनो फाथो गोबाबा हाखादोंमोन नालाय ओमफ्राय मैगङाबो सुखांबाय बेराफारसे जानना होनोसै मैगंखौबो थाब थाब संलाबाय थानोसै आं दैखराव गोदौबाय नै ओंख्रिया र' मा जालायखो नों बावनो गेलेथ' दे बामा दसेल' र' भाजाखौ बिथिंजाय एवनो नागिरबाय दहाय फुंनि आलुआ एसे दंबावो नै ओमफ्राय भाजा जानोसै भाजाखौ नैबे मैद्रुखौ है मामि नों मानो बिदि दुस्थ' खालामफैयो संख्रि थेमायाव माबा सोलाबायनो नागिरबाय र' नोंनो माबा बुस्थु होनानै गेलेग्रा न'आवसो लाबोनांबाय आङो ओंख्रिखौनो नै बायहेरायाव जा बार बारदोंमोन ना गेसानो मोजां जोङाखै बार बारनानै ओमफ्राय न' सिङाव लाबोबाय भाजायाबो जानोसै ओमफ्राय आलु होनानै दोननांबाय आङो आलुजों ओंखामजों ना नै आलुजों ओंखामजों जाहैनो मालाय आं बिथिंजाय संगासिनो ओमफ्राय बिथिंजाय ओंखामबो जानखांबाय भाजायाबो मोनबाय जाला आरो दोनसै आखाइ सुनोसै बे आखाइ दे आखाइ सुनो र' जों पटलजों एवनोसैलाय आरोना दहायनिया एसेल'सै नालाय मामिया गोखा जायाना मैद्रुबो जाया बेनिखायनो आलु पटल एवलायबाय आरोना मा सुनमा थाब थाब आपेल थाइसे आंगुर थाइसे होनानै आलुखौ हानानै लाबाय आरो ओमफ्राय बामजानो नागिरगासिनो नालाय नोंखौ बामनानै मारै ओंख्रि संनांगौ र' मोनबाथ' जाथारबाय मोनजोबथारबायबो खेवनो हरनाय मा बुस्थुलाय बैग्रि नामा आइ माबा सिलिखा मा होनो बेखौ आमलाइ आयौ थाया गोजालायबावसो आयौ बानलुआनो थफ्ला नै आमलाइ बे मा लावसो लावआनो एफा गोरलै थाखौ गाबोन फुङाव रुनानै जागोन जोंहा लाल साहाजों मा खालामगोन बेखौ आमलाइखौ एफा बुरजा आसार बानायनो हागोन आरो फोरानना दोननांगोन जानो ओरैनो मा दंबावो बेहायलाय खांख्रिखला एन्ड भिन्दि निलाय मा दुन्दिया दुन्दिया बाथोन भिन्दिखौ मैया बाबायाबो लाबोदों एसेल'सै मैया भाजा एवबाय आङो आइया गामियाव थांनाया जा गिदिर जुमब्रा लानानै फैबाय लोगोफोर ओमफ्राय दिंखियाबो लाबोदों ओमफ्राय नै ना लाबोदों आइया नाबो लाबोदों गामियाव थांनाया बायनानै लाबोदों ना सोरबा हरदों मिथिला दा फैबासो मिथिगोन ओमफ्राय आइया अफिसाव थांफिनदों आरोना गामिनिफ्राय फैनानै हौवालै नै दुगैनो नागिरदों आङो बेलासिलायबाय ना दुगैनोसै फुजा होनोसै थाखौ रुनानै जानोसै आरोना ओमफ्राय दहाय लाबोनाय था रुनानै जानो नागिरदों ओमफ्राय दुगैनानै साथि सावग्रोसै आङो ओमफ्राय दुगैखांबाय लोगोफोर फुजाबो होखांबाय ओमफ्राय थाखौबो थाब थाब जिरनानै नै आङो जिरखांनानै कुकाराव होनायावसो भिडिअ लाबाय आरोना दायो रुनोसै लोगोफोर नायलांबाय थादो माबायदि जायो मोनबाय
pisajwa lah mampir. Dia bisa kena makai. Oi, isi mun berbawa isi gila hai. Sekudun baik. Omjad nama. Hah? Omjad. Kom जायाखै आलु होगोन नालाय लावजों आलुजों हालायबा जागोन रायानो है बिहा माबा बिमाजों लुथार फिसिदोंलायखाय गावखौ बामनांगौबाथाय आं नोंखौ लाफाया आं फिसा हिनजाव नारजि बुदां दा फाजा दे जाबाय दे भिन्दिखौसो जानो लुगैसोदों दायो गेन्द्राया संगोन आरोना गेन्द्राया ओमफ्राय थाव लायग्रोदोंमोन थावखौबो गैयामोन नालाय ओमफ्राय आइयाबो फैबाय आरोना पनिर लाबोफादों आइयाबो आइ लाबोदों दानि पनिर साफोरखौ दोनदो नामा मोननै मोनथाम जाबाव होनबा आं बेखौ हाना होनोसै गाइखेर बेदरखौ पनिरखौ गाइखेर बेदरसो हो पनिरखौ एवगासिनो ओमफ्राय बानलु सामब्राम हाइजें देनानै होबाय आं एसेनो एवगासिनो गेन्द्रा एवदों पनिर एवखांबाय नै खामनो दांबायसो खोमा बिथिंजाय खांख्रिखलाखौ एवबाय ओमफ्राय दा बिदि एवखांबाथाय लावखौ एवनोसै पनिरखौ बिदि जाबाय थाया नैलाय थाखौ गारबाय दा मिंब्रां जाबाय खुगायानो दरनै दरनै जाबाय गैला फिसाजोआ पनिरखौ जागासिनो फाजाया माबायदि नुदों